गुड मर्निं लोगोफोर, गोबावनि उनाव नै मोनसे गोदान भिडिअजों फैफिनलायबाय। लोगोफोर नायदिनि फैदो आं मा बानायदोंमोन। बे भिडिअखौ मोनगौआवनो नोंथांमोना मास मोनसे जालांसै। बिराद गोबावनिनो भिडिअ, माने मास मोनसे सिगांनिनो भिडिअ। आं बेखौ बानायबा बोथोरमोन, बेनि जिखौ बानायदोंमोन बेनि बोथोरमोन। दा बेनि मोननायनि टाइमसो फैबाय लोगोफोर दा। प्लिज गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। नोंथांमोना नायनानैल' थानाङा, अननानै आंखौ सापर्ट खालामदो लोगोफोर। फैदो बिदिब्ला नायदिनि मा बुस्थुमोन बियो, मा बानायदोंमोन आङो। नायलांदो होमबा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ। भिडिअआ गोबावनिनो लोगोफोर, आपल'ड होनोसो हायाखैमोन। बोथोरानो जोब्बाय, थेवबाबो भिडिअखौ बानायखाना दोन्दोंमोन नालाय आपल'ड होनाय जासिगोन आङो। फिसालानि परिखामोन नालाय, बाबानि परिखानि थाखायनो एडिट खालामनो मोनाखैमोन एबा मबाइलखौनो दांनो मोनाखैमोन आं, बिनि थाखाय होनाय जायाखैमोन। दा एग्जाम जोबनायखायसो फ्रि मोननानै होनाय जानोसै। नायलांदो होमबा भिडिअखौ। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना हो आंनि चेनेलखौ, लोगोसे आंखौ सापर्ट खालामदो लोगोफोर। सान्दुं बोथोरा जोबगुलायलांबाय लोगोफोर। आं नै दासो थाइजौ बानायनाय, आसार बानायनाय भिडिअखौ दिनैसो होनाय जासिगोन। जा गोबावनि उनाव भिडिअखौ आङो टाइम मथे बानायना दोननो हायो, नाथाय आपल'ड खालामनोसो हाया। मानो होनबा फिसालाखौबो नायनांगौ नालाय, टिउसन गैया मा गैया, निजेनो फोरोंनांगौ जाहैयो। बिनि थाखायनो समायाव बानायना दोननाय भिडिअआ लेट जालांलाय लाङो आंना। दा आङो थाइजौ गोथांखौ बिदिनो थुख्रा थुख्रि हाना लाग्रोनोसै। फिसालायाबो जा डिस्टार्ब खालामबाय थायो। हाखांनानै नै आङो दा बेयाव हरसेनि थाखाय इदि हाबाय, हरसेनि थाखाय ओमफ्राय संख्रि फुननानै खोबनानै दोननोसै लोगोफोर। बिदि खोबनानै दोनबाय आं हरसेनि थाखाय लोगोफोर। 2000 years later. अखानायै इदि सोमनानै दोननायनिफ्राय बोखांबाय आङो, दैया जा गदों। ओमफ्राय इयाव हालदै एसे फोनांनानै सान्दुङाव फोरानना दोनहैग्रोनोसै आङो, दै सर'जासिम। बांद्रायबो रानद्राय होआ आङो। गुरै गुरै मोजां जादों हरसे सोमना दोननायखाय। सान्दुङाव फोरानफैबाय लोगोफोर आङो दा। सान्दुङा बे टाइमाव जा गोसामोन नालाय, घन्टासे घन्टानै फोराननायजोंनो जादोंमोन लोगोफोर। ओमफ्राय फारसेथिं थाइजौआ रानगासिनो, फारसेथिं मस्ला मस्लिनि बे बेबस्था लाफैबाय आङो। नै जिरा होदों। जाथि जालाबो एसे होबाय आङो। मिथि दङ इयाव, ओमफ्राय दुन्दिया बेगर दं, जिराबो दङ, मिक्सार दङ, काला जिराबो दङ, इनै दंजोबो इयाव गासिबो। मिक्सारमोन नालाय बेखौ डाइरेक्टनो होना होबाय आङो। लोगोसे आङो बानलु गोरानबो होफाबाय लोगोफोर। नोंथांमोना माबोरै खालामो आंनोबो अननानै कमेन्टआव हरबानो जाबाय। आंनि आसार जागौ जागौ मोनगौआवनो नोंथांमोना, थाइजौ गोमोननि बोथोरसो जालायलांबाय लोगोफोर। टाइमाव होनो हायाखिसै आङो भिडिअखौ। बेखौ मोजाङै एवनानै लाग्रोनोसै आङो। बांद्रायबो बुरजा एवा आङो, मानो होनबा गासिबो गोरानखा। एसेल' एवस्रोनोसै। मस्ला मस्लिखौ एवखांनानै नै लास्टाव एसे माबा होबाय, मा होनो बियो, बेसर गुफुर होबाय।
बेसरबो होबाय आङो। बेखौ लास्टाव एसेल' एवनोसै, बांद्राय गोबाव एवाखै लोगोफोर, आं ओरैनो एवस्रोल' एवदों। फारसेथिं नै साराय गुदुङाव आङो थाव माबानोसै, जानाय थावखौ गरम खालामनोसै एसे। मस्ला मस्लि देनायखौबो देखांबाय आङो, ग्राइन्डारावसो उनदों नालाय नै देखांजोब्बाय। ओमफ्राय इयावनो थावखौ गुदुङैनो होगोन आं, थावखौ गुसु जाजासे दोना, डाइरेक्ट गुदुङैनो मस्लायाव लुनानै होबाय आङो। हालदैया एसे खम जादोंमोन नालाय, खम जादोंमोन माने हालदैया फोराननाय टाइमावल' होदोंमोन नालाय खम जागोन, बेनि थाखाय थावआवनो हालदैबो सामसनै होफाबाय आङो। बिनि उनाव नै मोजाङै मिक्स खालामग्रोनोसै, ओमफ्राय थाइजौखौ होफैनोसै बेयावनो। हारसिङै मोनसेबो खामानि मावनो मोना लोगोफोर, आङो नै नायलाय फिसालाया आंखौ मा एसे डिस्टार्ब खालामो, माबा मोनसे मावबा गावहासो एखे आजा आजाथार। गोलैगोन, थावा गुदुंथार, ओमफ्राय ओइ साइडनिखौबो बोख्लायहरदो। आसार बानायनायाव हेल्प खालामदों आंखौ उज्जला। जाबाय, मिक्स जाखाबाय दा, दांबाय थानांला, दोनथ'दो। दसे गुसु जाबा माबानोसै, बेखौ होना होनोसै थाइजौखौबो सान्दुंनिफ्राय लाबोबाय, दसे सुहोबाय, माने बिराद गरममोन नालाय टाइमाव, सान्दुं गोसाथारमोन, दसे गरम होना होआखिसै आं, दसे दोनहाबनानै गलायगौमानि गुसु जाहोनानै नै थावआव होबाय लोगोफोर। आंना आसारा रेडि जासिगोन। गोबाव गाज्रि जायाथों होननानै नै भिनेगारबो एसे होबाय लोगोफोर आङो। भिनेगार होआबाबो जायो सानो आं, आगोलैथ' भिनेगार आरि होआनोमोन, दासो भिनेगार होग्रा जाबाय आं मानसिफोरखौ होनाय नुनानै। नोंथांमोनाबो आंनि बायदिनो बानाय, जा गोबावसिम जाजायो जानांगौ। नोंथांमोनाथ' बानायखायो, थेवबाबो आंनि बायदि बानायोना बानाया अननानै कमेन्टआव हरबानो जाबाय। लोगोसे आंनि भिडिअखौ माबायदि मोनखो, गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, मोनसे लाइक होना हो। बिफां दंबाबो बुरजा बानायनो हायाखिसै लोगोफोर एबारबो, बयामनैल' खुनुरुखुम बोसोरसे थांगोन ना थाङा मिथिला, खावसेथ' जोब्बायानो, दा मोनसे बानायबावबाय, बेबो फर्टिकआनो जायाखिसै। थाइजौ बारियाव थाइजौ खाना होननायसो जाबाय आंना, थाइजौ बिफां थाबाबो आसारखौ बुरजा खालामनो सोलाबियावनो खालामनो मोनाखिसै। नोंसिनि जाबाय, बयामसे जायाखिसै, आरो नै आगोलनि, बे आगोलनिमोन, जायै जायै नै बयामसेयाव गैलानो। बे सामस सोनानै दोना आङो, गाज्रि जागोन खोमा होननानै। जायै जायै फोजोब्बाय बेखौ। जाबाय थानोसै लोगोफोर।
जा गोबावनिनोमोन भिडिअ'आ आपल'ड होनो हायाखैमोन आं। फिसालानिबो फरिखा जादोंमोन नालाय बेनि थाखायनो होनो हायाखैमोन।